बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। इजिप्ट हादराव मोनसे सोमोनांथाव जाथाया जालाङो। गोब्राब उदै सानायनि थाखाय सासे सुबुङा देहा फाहामसालियाव थांदोंमोन। डक्टरा जेरावबो जेबो जानायनि सिनायथि मोनैनि जाहोनाव जोबथायाव एक्सरे खालामनायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय हमनो मोनो। बै सुबुंनि उदै सिङाव मबाइल हाबनानै दंमोन। बै सुबुंनि उदै सिङाव 6 दाननिफ्रायनो हाबनानै दंमोन। बे जाथाया इजिप्ट हादरनि सासे 33 बोसोरनि सुबुंनाव जादों। डक्टरा दिहुनग्रा आइजेंनि हेफाजाबै सुबुंनि उदैनिफ्राय मबाइलखौ दिहुननाय जायो। नाथाय बै सुबुङा मानि थाखाय आरो माबोरै मन'नाय बेनि बागै मिथिनाय जायाखै। तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारिया फिन बेरफुसार बिबुंथिनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ हामला। बिथाङा बुङो दि परिबर्तन नुदों गामि ओनसोलाव साइरेन दामनाय। जोंनि रायजोआ खोमा आलौबाय। प्रमद बर' सरकारनि EM डिपुटि चिफ बिथांमोननि साइरेन दामनाय। लोगोसे प्रमद बर'नि बिसिया साइरेन दामनानै गिदिंगासिनो। बेफोर मोनसे परिबर्तन। आरो 5 केजियै माइरं गेसाव, आलु गेसाव, सामब्राम गेसाव, आपेल गेसाव लानानै गामियाव जुदि 50 नखर दं, बेवहाय नखरसे निखावरि नखराव थांनानै प्लास्टिकआव 5 केजि माइरं गेसाव, आलु गेसाव लानानै टाइम पास खालामगासिनो। प्रमद बर'आ हाग्रामा महिलारि लुनाय दालांनि साजोंनो बाक्सा, चिरां, उदालगुरि आरो क'क्राझार दावबायगासिनो होनना। बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारिया गावनि बेरफुसार बिबुंथिनि गेजेरजों बारग' NDP-फोरखौ लाजि फोनांदों नामा? NDP केडारफोरा 4 लाख रांनि थाखाय संग्राम खालामाखै होनना बुंदों। बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो होनना खौरांगिरिनि सोंथियाव गबिन्द बसुमतारिया बुङो दि 4 लाख रांनि थाखाय संग्राम खालामाखैब्ला मानि थाखाय खालामदों बेनि फिननायखौ बिथांमोना होग्रोनांगौ होनना। बारग' NDP-फोरनो जिखिनि रिहेबिलिटेसननि बेबस्था होनांगौ दंमोन होनाय जाबाय। खालि सा 100सो बाखि दंबावो। गुबुनफोरा बयबो मोनजोबदों। 4 लाख मोननानैबो जुदि अक्टाब जोङाखैबा सोरनि दाय? दाया सोरनि? सरकारना बिसोरनि। सरकारा बिसोरखौ अरायसम मदद खालामबाय थानो हाया। बिथांमोना गावबा गावनि जिउ खुंनाय राहाखौ गावनो बानायना लानांगौ। लोगोसे NDP-नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि सायावबो बिथाङा बुङो दि बिथाङा आयेनजोंसो उदां जागोन। सोरबा दाबि खालामब्ला एबा हुस्रिखावब्ला बियो उदां जाया। मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय 2000 मायथाइनिफ्रायनो गावनि नखरखौ गारनानै गावखौ बावसोमनानै बर' हारिनि रैखाथिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय बारग' NDP-नि गोख्रों बि उर्ला डिपुटि CEO जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। मख'नो गोनांदि बिथाङा थांनाय 2015 मायथाइनि जानुवारि दानाव नागालेन्डनि कहिमायाव NIA-नि आखायाव हमजानानै जोबथेसालियाव 7 बोसोर जोबजायो। क'क्राझार जिल्ला बिसमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय थुलापारा गामिनि थागिबि बि उर्लाया दिनैसिम जोबथेसालियाव जोबजानानै उदां जादोंब्लाबो, बर'नि रावबो दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंब्लाबो खौरां लाजानो मोनाखै होनना दुखु फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।